सिब्रमाफोरबो दं फै साला खुगायाव सिरि सिरि मानो रायलायबाय थादों नोंलाय फै मा मुं नोंना रोन सार सुलाबो नुफेराखै नामा नोंखौ नुदों नुदों नाथाय बे बागाननि बायदि नुफेराखै ओइ जाम्बा बागाननि मालिकखौ सिनायाखै नामा नोंलाय सरि सार बागानाव सासे आग्लायनाय दङ हेइ साला सिख्लाफोर नायनो फैदों ना लेखा फरायनो फैदों नोंलाय ओरै फै खाथियाव नैबे गलाब बिबार आला आरो फार्स्ट सेमिस्टाराव क्लास जागासिनो दं बे आइसा मुंनि सासे सिख्लानो होनानै फै जागोन दे आरो जना आइ लाभ इउ बुंदों होननानै खोन्था जागोन थां मा मुंमोनलाय आइसा आयशा बबे सेक्सन मोन अ दे आं नायनोसै आरो नामा गोसोआव लाखाबाय था लजिक माने LOGIC लजिक बे सोदोबनि ओंथिखौ नोंसोर बयबो मिथिगौ खिन्थु बेखेवनानै होनो हाया मानो आं नोंसोरनो फोरमायनानै होनि हमनानै ला सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोनानै खालामनानै आइ लाभ इउ होनबाय सिख्लाया नाथाय जेबो रिप्लाइ होआ सेंग्राया बुजिनानै मोनबाय आइ लाभ इउ होनाब्लाबो बेबो गावखौ गोसोथोयो देट इज लजिक बुजिबाय न दासो टपिक्सआव फैहांदोंमोन मानोथो इसिबां गोबाव गिनलाय अके सार आं मानो फैदोंमोन बेयाव सार नों अफिसावसोमोन प्रिन्सिपाल सारजों रायज्लायनो थांनो नागिरदोंमोन गोरोन्थियाव बेयाव हाबफैफ्लांदों थेंक इउ गोसोआव खोलैना होनायनि थाखाय उइस आयशा मुंनि सोरबा दं नामा बेयाव Yes, आं मा नायबाय थाखो न बेखौ ला मानो आइ लाभ इउ ओइ रं थाथ'लाय ओइ हेल' थाथ' ना आं थाथ'आ नों आंखौ सोबागोन आं मिथिखागौ हिन्दी सिनेमाफ्राव नुखायो आं दे लासै लासै